हाय लोगोफोर मिथिसार बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरबाय जोंहा दिनै ट्रेक्टर मारा होगोन ओमफ्राय आयं लाबोगोन ओमफ्राय जमा सावरिखौ जाहोगोन आरो नै दा खुमब्रा हादों आइजों आयंजों नै रेडि खालामखाबायानो आरो हरावबो दाउ बयलारखौ सिथारनानै एवथ्रमनानै दोनखाबाय दा ट्रेक्टर फैगासिनो दं आरो दसे बावबा सफैसिगोन ट्रेक्टराबो ओमफ्राय मारा होनोसै आरो दा टाइमा गुड मर्निं टाइम आरो दा 7टा जाबाय टाइमा दा 8टासोआव सफैनो हासिगौ नै दा हाखांखाबायानो नै आं दा मोखां सुगुमानिनो माने एसे लेट जाबाय आरो मोखां सुगुमानिनो भिडिअ खालामनाया खुमब्रा गथा गथाखौ नुवासै बेदरा खै केजि 250 केजिनो माबाया बयलार बेदरा आरो नाबो दं खोमा बेजों लोगोसे दे होनबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन होनना आं आसा खालामबाय आरो नायलांनायजों लोगोसे साबस्क्राइबल' खालामलांबाय था दे लोगोफोर बिदिबा डाइरेक्ट ट्रेक्टर फैनायाव मारा होनायाव सोनायाव नुखासिगोन दायो ट्रेक्टरा सफैबाय आयं लाना होग्रोसिगोन आयं लाना होखांनानै ओमफ्राय जानाव होफैगोन आरो दा आयं लाना होग्रोनो नागिरदों ट्रेक्टरा सफैबाय ओमफ्राय दा प्लास्टिक बगासिनो दं खोमा र' थांना आंबो रेडि जाखाबाय आरो खर'आव जि खाखाबाय एसे सोनोसै इसानावबो ओमफ्राय बेनि उनाव जानाव सोनोसै नै बाख्रिनि माइखौ बरनजोब्बाय नै दुलियाव एसा ओइ बाख्रिया बाथौ खर'आव नै ला बहायगासिनो दङ दा दे जोबथारसिगोन ओ गोलोमजोब्बाय नै जोबथारसिगोन जोब्बाय नै दायो आयं लानाव जोब्बाय नालाय एबार जोंहानाव थांसिगोन एबार ओरै लामाजों लानानै जोंहाना बोरै बारिजों लांजायाना जोंहानाव गिदिंना लांसिगोन जोब्बाय नै बिसोरना खै मन जागोनथाय लोगोफोर खिन्थाहरलाय कमेन्ट सेक्सनाव 40 मन ना 50 मन जागोन आरो आंनि आन्दाजाव 6 बिगानि माइ नै बिगाबा जा गोजौ जाबाय एबार डाइरेक्ट जोंहानियाव नुसिगोनलाय दै प्लास्टिक बगोबाय बगरखांनानै ट्रेक्टर सोसिगोन एबार होसिगोन आरो जाय भारा बारि सोनाया बोरो खाथि हाग्रायाव रांखो
लोगोफोर जाहानाव जोबलायबायनो ट्रेक्टरा स्टार बन जासिगोन जोब्बाय जाहानाव जोबलायबायनो जोंहा बेलेग आयं लाहानाव बेलेग न'खराव थांसिगोनलाय आरो दा जाहानाव होखांबाय नालायसो दा इसानावबो सोना हैनोसै आङो दसे दा आयं लाहानाव थांसैलाय आं भिडिअखौ बैसानाव लायनाय जानाय नंला नामा भिडिअआ गोलावथार जागोन ना बिदिनो माइ सोनायाथ' एखे सेम जाजोबखायो नालाय दा आं बैसानाव थांसै भिडिअखौ आं स्टप खालामना गालांथ'नोसै आरो ओमफ्राय दा फैफिनबाथाय आं खालामगोन आरो माने इडिटआवथ' दसेनो जायो 1 सेकेन्डआवनो नुफिनगोन नालाय आंखौथ' ओमफ्राय दा माने दा पार्टिफोर जानायफोरखौ भाजि फुजि जानायफोरखौ साहाफोर लोंनायफोरखौ देखायनोसै आरो आं दा दसेबाव लोगोफोर ओइ साहा आयं लाहानाव होनानै फैखांबाय आरो ओमफ्राय नै जोंहा आं थिखोफैबावबायसो जोंहा खावसे थिखोखांबायानो ओमफ्राय नै ओइ जोंहा फास होनाय लाहा आयंजों जोंहा सेकेन्डआव होदों नालाय इसाजों जोंहाजों ज' आरो भाजिया एवदों आरो नै खुमब्राखौ माबाग्रोबाय नै थावजों ओमफ्राय माबाया बोरो बयलार बेदरा नै मैया हराव एवथुमना दोनखादों आरो बै इसानाव दहाय होना फैनाय लाहानाव इसानाव भिडिअ खालामनाय जायाखैमोन ना बिसाना हांसो बेदरबावसो दा इसानाव हांसो बेदरखौ जाबाथाय हांसो बेदरखौ एसे देखायनोसै आरो आं दहाय मबाइल लांफैयासैना नोंङाबा हांसोबो देखायनो हागौमोन दा नै आरो बेलेग गामियाव हैबाय आरो दा बेलेग गामियाव हैनानै दा नै जोंहानि रहित फोथायसार गोरा सरगियारि लाहानि जों आयं लाहानाव बिसानाव होफैबावगोन आरो दिनै खानाया जानाय नंला इसोरना पार्टिगा जाला बेलेग दिनावसो जासिगोन दिनै न'खरथामनि जाबायना न'खरनैजों जोंहा फार्स्ट होनाय लाहा आयंजों जोंहाजों माने खेमसेनो ज' आरो ओमफ्राय आरो बै इसा एक्सट्रा होगोन ओमफ्राय इसाबो एक्सट्रा होगौमोन बिस्रा दिनै खालामनो होआसै बिस्राखौ माने बिस्रा डाबल जागोन ना ओमफ्राय बेलेग दिनाव गाबोनफोर होगोन आरो बिस्रा दा बिदिबा दा खाना जानायाव डाइरेक्ट देखायखानोसैलाय आङो बेदरफोर हरलाबायनायखौ आदसा लोगोफोर एबारथ' जानाय लोंनाय हाबाफारिसै नै नोंबो लोंगोन आब' नैलाय भाजियानि खुमब्राजों बयलार लाबायथ' लांदो बेखौ लांसै हैनोसै आं बाहेराव थ' लागाव हानना लादो मोनसे लोगोफोरजों नै दा जाबाय नै दा हांसो जाहैबावसिगोन आयं लाहानाव बैनि गेजेराव थानाया दै फिसाबो दं दै फिसाबो दै फिसाखौ सिनायगोन लोगोफोर जोंहानि न' खाथिनि आयं लाहाजों जोंहाजों जमा होनाया जोब्बाय आरो दा ओमफ्राय नैबे बेलेग आयं लाहानाव थांसै आरो सोमोन्दो आयं जायो आरो बिस्राखौबो ओमफ्राय बिसानाव थांसैलाय आरो ओमफ्राय आरो जोंहानि आयं असे लाहाना बिसाना बेलेग दिनावसो होसिगोन आरो माने सोरबा लोंनाय सेरेब लोंनायफ्रा बेदर जानो हानाय नङा होननानै बेलेग दिनाव खालामबाय आरो बिसानिखौ दा इसोराव हांसो बेदरखौ दरनैसो जाहैनोसै आङो नै दासो लाइ बिलाइ हागासिनो दं जाबाय माबे लाव नै लावानो थुमफ्रा जाथियो नै गथाथा लाव दुम नारें जुमब्रा बायदिसो नै लावा ओमफ्राय ओइ नै हांसो बेदरखौ खिन्थानो र' ओइलाय बेजों आरो नै दै फिसाबो दं मिथिखायो दा नोंथांमोना दे हायनाया जाबाय लाबोदो रानना होदो सासे मोजां दे दरसे जाना देखायबाव भिडिअआ जोबखाथारसिगोन फंबायनि चेनेलाव नुबाय दा जाबाय दे जाबाय नुबाय दे नै नोंबो जाना देखायलाय आं दरसे जाना देखायनोसै भिउआर्सफोरनो गोथाव हांसो बेदर नालायथो गुदुं गोथावथार दा गुदुं ना मोजां दे समबार बारायाव हांसो बेदर मोनजाजेनबाय जोङो एबार बोसोरावहाय माइ मारा होनायावहाय रायजो आङो हांसो बेदरखौ जाना फैखांबाय बिसानि न'आव ओमफ्राय दा आङो न'आव थांफिनसै आरो ओमफ्राय आं भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना मिथिसार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो आरो मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ लाइक खालामबावदो ओमफ्राय नोंथांमोना शेयार खालामलाबायदो शेयार खालामाबो जेबो नङा ओमफ्राय नोंथांमोना थाबनो साबस्क्राइब खालामना हो जायनाव गोदान नटिफिकेसन थांदों नोंथांमोना साबस्क्राइबल' खालामना होथार शेयार खालामबाबो लाइक खालामबाबो कमेन्ट होबाबो जेबो नङा आरो नोंथांमोना साबस्क्राइबल' खालामथार साबस्क्राइबखौ नांगौ गोनांथि जाथारदों ओमफ्राय भिडिअखौ फुल नायजोब ओमफ्राय लाइक होबाबो डिसलाइक होबाबो जेबो नङा बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन साबस्क्राइबल' खालामदो बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन